जादों गन्थं गरंआ गुवार गुवार जाबाय गन्थं गरंआ गुवार जाबायदो मा खालामनाय आयौ मा दारियानो गैया साफ्रेनाय दारियानो गैया दारि गैया गेरा साफ्रेबाय दं हेलो गाइस खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायलायबाय लोगोफोर दिनै मोनसे ब्लग भिडिअ स्टार्ट खालामलायबाय आरोना नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबाथाय नायलांबाय थादो मा दिन्थिनो हायो दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोनजोंहाय नै जोंहा मिस्टारा जनानै मा खालामगासिनो दोङो सोंनोसै मा खालामदो मा खालामदो खिथादो नों मा खालामनो हायो दिन्थिनाय खर' सिमावनो हायो नामा बाग्रा खर' सिमावनाया नोंलाय बिदि नङालै ओरै सिमावनाया माबायदि मा सिमावनाय खिथादो मुफुर सिमावनो ना मेगन सिमावनो बेखायनो देलायनासो खिथिबाय साफासो इखोलै बोरैबा सिमावनो ना दिनै खिनाय आं खिथिनो दिनै नै गन्थं गरं खिथिनि आं र' हाय माबा no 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 आंना बेनो गुवार हौवानाबो डेन्जार गुवारखा एम्फौ लाथा एम्फौ गिदिर गिदिरानो मासे मासे हाबना गुवारखा गन्थंआनो एम्फौ लाथा फिसा एम्फौ लाथा गिदिरानो हाबजागोन नै गन्थं गर'आ जा गिदिर गुवारखा आरोना बेनाबो आंनाबो हमला हमदेखा एम्फौआनो हाबजा हागोन मा खालामनो आरो भगबानानो दाना हरखादोंना बिदि गुवार गुवारखा होनलाय नै लोगोफोर अमानि मैगं रुदो गलांबाय मोनबाय अमानिया मोनबाय दायोहाय मानसिनि संलायनोसै अमानि ओंख्रिया मोनबाय आरोना ओमफ्राय दायो मानसिनि संलायनोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्लाथाय लोगोफोर दालिखौनो संना होनसै आरोना सानजौफुनि दालि आरो दाउदै नै दाउदैबो दं दाउदैखौ रुनोसै दालिखौ संनोसै नै मुसुर दालि बिनबो दं बिन दं बिनखौबो एवनानै होनोसै फ्राय ओमफ्राय हाजिरा दं आरोना सासे हाजिरानोबो ओंखाम संगोन ओमफ्राय दालिखौनो संनोसै ओमफ्राय दाउदै रुना होनोसै ओमफ्राय बिन एवना होनोसै स्ट्रेक सायलायबायना आंसो दालिखौ संनोसै ओमफ्राय नै दालियाव आलु होफानोसै आरोना निरामिस नालाय दालि आलु दरनै होफानोसै नै जोंहानि हौवा अलसियाया बोरै जना दं खामानि गैया माया जि मोजां मोनदों खामानि मावा गारानो जबाय थानो मोनबा जि मोजां नामा खामानि गैया आरो नोंहा सान्दुं गोसायाव आथिं सिमावबावदोसो बाला खामानि मोनाखैबा बिना सायफैहांदो खामानि मोनाखैनो आं खामानि होनिनो बेराथाम गेलाव आं मा दांना फैखो हांगार नांजोब्बाय आखाया ओरैनोसो थेन्थावबाय दं जनानै सोरबा माया लाबो आखाइदो बस' सेखा गैया आं सेखा माबा माबि नांहांदों एसे आराम गोरलै गोरलै थबसे बस किय
topsro posobay ko जा बोराय बुरि मैगं लोंबाय खासे बिन सायबाय आं आलु लोंबाय बेसे थारिसना नै आंहा अमाया जाखांना उन्दुजोब्बाय आरोना लोगोफोर जानानै उन्दुबाय बेसेरा नै मासे मानै आरो माथाम बेथिं मासे दंबावो फिसा फिसा आरोना सता टिक्लु ओमफ्राय उन्दुबाय जिर'नि लाबाय स' लोगोफोर आंहाबो मोनजोब्बाय ओंखाम ओंख्रिया ओमफ्राय दायोहाय खुरना होनोसै हाजिराबो दंखायो नालाय सासे ओंखाम खुरना होग्रोनोसै ओमफ्राय जोंबो जानोसै आं संनायफोरखौ लाबाय थायासै आरोना देखायबाय थायासै लोगोफोर ओमफ्राय हाजिराया मा खालामदों आं नोंथांमोननो देखायनोसै मानि हाजिरा लादों आरोना बिसोरो माबाथ'बाय आथिं आखाइ सुनो थांदों ओंखाम खुरना होनोसै नै लोगोफोर हाजिराया बेनो आरोना बेखौनो मावदोंमोन मा होनो माइ गुग्ला जावदोंमोन आरोना आइजों ओमफ्राय सासे बैस्रानिनो न' खाथिनिनो आबै जायो आरोना जोङो बेखौहाय लानानै जावदों नै गुग्ला एकदम माइनि गुग्लायानो बेसेबा गोबां ओंखारदों आरोना एकदम देग्लाय माइयानो गुग्ला जाजोबदों नालाय दिनै बेखौनो जावदों आरोना लोगोफोर आबैखौ लानानैहाय सासे जोंहानि आइजोंहाय माइ गुग्लाखौनो ओमफ्राय ओंखामखौ नांसै र'जाहांजां आइयै दख'ना गाननायखाय बिदि खालामबाय ना बेदर गैया आलासिया आलासि निरामिस जोंखौ बिदिनो खेदायदो मालिकआ निरामिस हाजिरा खेरेब नङा इयो माबासो दैसो जासाबदो आरो बुरखायफ्लाबाय होनलाय बिदिनो मालिकआनो बया न'निसोलै न'नि गोजासो निरामिसखौनो जानो हायो न'निसो नालाय सामफ्रामबोलाय बहाथो मोनगोन बिन दावदै दालि सानसे गेलेबाय बिसोरो नै ओंखाम जानोसै आंहा मानो गाखोदो इयाव ओइ अब्ला नै सनाफोर बोथिसे जाखांलायबाय आरोना सानजौफुनि स्रायनो ओमफ्राय खासेयाथ' गैयानो नोंसा गुमैया गैया फोथारावसो दंहैयो खोमा आरोना सबफ्राव अबावबाफोर खेलाफोर गेलेहैदो खोमा आरोना दाबो फैयाखै ओंखायनो जाग्रोबाय आं बेखौ नेबाय थाबाथ' आरो माथिक मोनानोबो हानाय आरोना अबाव थांदों अबाव मादों मोनथिया अबावबा गेलेहैदो बायदि मोनदों आरोना ओमफ्राय जाग्रोबाय ओमफ्राय दे आं खानाय हनो नागिरदों फुंनिफ्रायनो खानाय हनो मोनाखै आरोना खाथबना लानायानो लानाय ओमफ्राय दायोसो मोनसै आङो ओंखाम ओंख्रि संनानै बिदिनो थानायनो आरोना हनो मोनाखै ओमफ्राय दासो नै जाखांनानै आरामसे जिरायखौथ' हनोसै आरो आङो खानायाबो मार खावफै जाखादों आरोना आंना साननैदोनो मानो साननैबो नांबावा सानसेयाव मानो आरोना खावफै दं नालाय मार खावफै दंखायो ओमफ्राय जि मानखायो खर'आ मैयासो लोबदोंमोन आंनि मानबायानो खर'आ खर'आवसोना खानाया मार खावफै जाखायो आरोना दानो खिथिगोन आं गुफुरनो आंना खानायाबो मोनजोब्बाय लोगोफोर नै बुरिबाय नालाय खानाया मोनखासिगोनथ' आरो नै बुरिबाय नालाय खानाया मोनबाय आंना मारजेन्थ आं
फैनाय लोगोफोरा माबा मोनसे देखायनोसै गय जानानै गुस्थिया रानखावजोब्बाय आरो ना बुरै बायदि गय जाखायो नालाय आङो फैनाय आंना बिबारा नै रानजोबलांबाय आरो ना आङो फार्स्टआव देखायदोंमोन नामा नैबे मोनसेयाथ' सिरिबायो ओमफ्राय बेबो रानबाय गैला ओमफ्राय नै बे मोनसेया दा बारदो आरो दासो नै जा मोजां नुखायो आरो ना बारबाथाय मार गिदिर जाखायो ये दासो गेवहांदो इथिं खावसेथिं गेवबाय ओमफ्राय इथिं गेवबावगोन आरो इहाय पुरा गेवबाथाय एसनि गिदिर जायो आरो ना मोजां नुयो गेवजोबबाथाय मा होनो इखो दालिया फुल फार्स्ट टाइमाव नै मोनसे बारनायाव जा मोजां नुखादोंमोन आरो ना बारसेल'सो बारदोंमोन नालाय आंना फार्स्ट बारसे ओमफ्राय दायो बारसे बिबारा जबा बारनो मोनाखै आरो ना हारसिंसो बारदो इयो बारनायाव इफोर गैयामोन इ बारखांना रानलांबासो बे मोनसे बारलायबाय बे रानखांनानै दायो बे बारलायबाय आरो ना ओमफ्राय गैथ'ला ओमफ्राय नै बे खिलिहांलायबाय नै बे दायो उनाव बे जोब्बाय इनि फाला जालायसिगोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै एम्फौ जादों बेयावहाय बे बारबा मोजां नुगोन आरो ना हास्रि बोथोर एकदम स्रि मोनजोब्बाय आरो ना दायो एकदम स्रि स्राय बयहाबो जाखांबाय लोंखांबाय हास्रि जाजोब्बाय दायो जेबो दावरावबो गैया दाउल' गाबदों माथो होनबावनो आरो ना बोथोरानो बेनोखाबा स' लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर आंनि दिननि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो मोजां मोनदोंबाबो गाज्रि मोनदोंबाबो आरो ना मोजां मोनदोंब्लाथाय लाइक शेयार खालामना होदो आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट गोदान भिडिअ जों फिन लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय